Good morning guys. दिनैनि बे ब्लगाव नोंथांमोनखौ बरायहरबाय गोसो गोरबोनिफ्राय। दा आङो ब्रादार मोनावसो दंफैयो आरोना लोगोफोर एसे एन्जय लाथ'बाय। नोंथांमोनाबो एसे नायलांफादो लोगोफोर। ओमफ्राय नै आखायाव आङो एग्रि हिउमिक लादों आरोना। एग्रिटी तो নহয় एग्रि हिउमिक हातत মই एग्रि हिउमिक লৈছে। এজন দাদাই মানে খেতি কৰি আছে চব্জি বেপাৰী কৰিম বুলি ভাবিছে নেকি। ইয়া সব পইচা সব পইচা এইবিলাক। আজিকালি মানে হাতত পইচা যদি নাথাকে ঘূৰিব নোৱাৰে খোজকাঢ়িব নোৱাৰে আৰু মাছ মাংস খাব নাপায় জীৱনৰ কি কৰিম। এই সাইডত লাই আছে দেই লাই কি কয় আৰু আমাৰ বড়ো ভাষাত মানে লাই কয়। এইয়া চাচোন ইমান ধুনীয়া হৈছে বা। ইয়া বেলাহি আছে ধুনীয়া আৰু কিবা কিবি আছে নেকি। जाग्रा गैया मा गैया जाग्रा गैया मा गैया सोर जानो एसां फोसोदों सोर जानो एसां खुबैदों नोङो गोदाव सोराव बिहामजोआनो गैया जाग्रा। नै नुदों दा वाव इमान गरम হৈ আছে দেই আজি। Wow, raba মই দেখাই দিম দেই। এইয়া এজন দাদে মানে হাঁহি আছে একদম মোকে চাই পেলাই। হাঁহিব নালাগে দেই আজি মানে ফাৰ্ষ্ট টাইম বনাইছে। ভাই মানে ঘৰৰ চাইডে ৰাস্তা আছে যে পাথৰ ফেলে আছে মই দেখাই দিম। এয়া মানে পাথৰ পেলাই আছে। वाव बढ़िया। ओ भाई हेलो गाइस नै एकदम मा होनगोन नै दाख्लै थांनाय दैज्लाङाव आङो नै बे खन्द'खौनो ओरै खिथादोंमोन आरोना। ओमफ्राय दा आङो आनैमोननियाव दंफैयो। ओमफ्राय माइयानो गैया आरोना लोगोफोर बेयावहाथ' दैखौनो मोनस्राखायाखै एकदम गायनाय टाइमावबो गनजों थुयै गायनांदों आरोना। बेयावहाय गैया नै हाग्रा गोजासो दैखौनो मोनाखैब्ला मा माइ मोननो आरोना बेवहाय जारला। ओमफ्राय आं नायफैनो होननानै आं दिनैसो फैनो सम मोनदों लोगोफोर। ओमफ्राय दा दिनै एसे नोंथांमोननो शेयार खालामनाय जाबाय। नैथिंथ' हाग्रा मा माइ मोनखो दे बेवहाय नै हाग्रा गोजासो हाग्रायानो बांसिन दं नै। खनसाय नांबायसो खनसाय बावाखैनो नै दाबो गैया हाग्रा गोजा लोगोफोर। नाय दैनि अबस्था गैया जादों बियो। मानिबाय आं खिन्थु हाग्रा गोजा धरम। नै गासिमोन नै बेयाव नायदो नै हाग्रा गोजा एकदम। नै मा माइ फिथाइ मोनगोन बे बेयाव नै हाग्रा गोजा। इसोर सब दैनि प्रब्लेमाव जाजोबदों बेफोरो नै। नै
नायना लानो हागोन नै हाग्रासो नै एकदम गार्डेनसो नै बोरै जाखो नै माथो देग्लाय मायानो नि टेप्ला माबा टेपा गुग्ला गोजा नै एकदम आवमा सोमनाय गोजा आमाइ आनै माइ हागासिनो दं बेयाव एकदम बिखा खामथावसो दै लोगोफोर मायानो गैया थ' जोंनि साइडआव एसे जादों जाब्लाबो माने जोंनियावबो बिदिनो आवमा सोबदों ओमफ्राय फ्राय जायफ्रा रनजित गायदों आरोना बिसोरनियासो बांसिनै जादों जोंनिथिं ओमफ्राय दा नैबे आनैमोननियाव नुफैबाय आङो हाग्रा गोजा दैयालाय दैया दे बिदिब्ला लोगोफोर दायो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै ओमफ्राय नोंथांमोना जुदि फल' खालामाखैबा फल' खालामदो लोगोफोर